हाय गाइस गिबि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौ बरायग्रोनाय थाबाय। जों दिनै माने पाहाड़पुर थांनाय आरोना, बेयो भुटान खाथियावनो आरोना, माने भलेबमाव जों थांसै। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। Bikin tema dengar nak. Two hours later. Minta kalau jumpa hari mas, ingat nanti kan saya zaman ini dia, Rubion baik. तो हम जाने वाला है। चलो बारा गोजोन गैला मोनहैसिगोन इउटुब लादोंमोन बायनानै। Oh no! Firing! इफाले बेसि टाइम नालागे आरो जायबा लोगोफोर जोङो नायनो हागोन दसे उनाव माबायदि पाहाड़पुर आंबो नुफेराखै। मानसिफोरा थांबाय थायो माने फट'फोराव नुदों आरो ना, So guys, mensampai जोङो नै बे मानसि दङ आरोना बिखिं लायो बे मानसि दङ गोबां मानसिफोर Hei, gakhol. Bande Pittam Bhayharam Sarvalokajanardam Yati Swayam Sukritinam Bhavane Salakshmi Papadman. Hei, hayakin nama karbe. Woi, आओ जल्दी आ जाओ. चलो. Kulaganam Prabha. Banyak kejuwa kenangar naiki. Mondiran nih. Kidisam Karat Kate Tuca Paparigantu Lambutundi Sira. Wah, papa. Hey. Beli gini. Oh यार. Ini zaga gila tuh. Bel lagi cuma harus berna. Zenda kita ansai gitu ki. Tuh nih kita kita share nih kini. Oh apa mama? Sekolah matang le. Ramai deh. King. Zini lihat siapa yang mana fani ya? जल्दी आओ ना यार। Agra jongol mata deh.
नै मोजाङै थाबाय गोलैबाय आरो गया अन्थाइ पिस्टा अखानायदो पिस्टा जादोंमोन ना इयाव बाप अन्थाइ गोजानो Oh my god! ये क्या है? थांबाय थादो ये क्या है? अन्थाइ गोजा आरो बाबा माने माने जों मोनफैना बाय गोबाव जाबाय आरो ना थ' टाइमा बाय बारबाय दांखि थांसै मानसिफोरा माने फैबायनो जों दासो माने बाय लेट जादों जोंनिया बाय गोजानबो नालाय थामाखान kita लंपेन्ट लाबाय सिजोबबाय नै लंपेन्ट लाबायनो थाबाय थादो बाबू क्या नाम है आपका अरे यार क्या बात थांबाय थादो आरो माने जोबोर माबा आरो ना जायगाया जों बिथिं दुगैनो फैग्रोदो आरो ना दुगैखांनासो मन्दिरखि हाबहैगोन जों मन्दिरा इखि थाबोबाय उनखि दा सिगांखि थांसै आरो ना इखि बाय जागा नायनोसै दुगैनानै साफा जानानै बाय मन्दिर फैनोसै आरो ना थ' नै बिथाङाबो भिडिअ बनायबाय थादो आरो ना स्टार्ट करो चल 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 सामने करो अरे जाय थाक ना जाय थाक थौ सीधा थौ थौबाय था थौ अरे थौलै ভাল লাগে थौ सापा चलो नायलाय यार Balian pa bisa kot. Balian pa dia video punahan pa dia kot. my god ये केला Kita mobile ses हो गया. आराम से भाई मोबाइल तो क्या पूरी की नहीं बस नो यार तो की पता हो गया Eh mundu. ले मैं मन पिछला आई पालो रे आम्ही भेट तेरे की पिछला है my god ओइ थांबाय थादो मानेथ' आं माने जेमान थाङो माने दोंबाय थायो आरो ना बाबा अन्थाइफोरा नै जिबायदि पिस्ला आरो अन्थाइया बाबा गोलैबा सेस खायाव नै खर' गावखागोन बाबा मा खोनानै ओइ बनै मन्दिर थांनो दिबा हाँ दुगैनो दुगैनो चल अरे जब ओइ थांदों साइकेल आखि जब मारे यार दुगैनो ओइ साइकेल दुगैनो माय लास्ट करे यार ये दुगैनो लगा सो Ay na dakan ni. Ada yang terbaru Gusti. Video waktu. Oh,